बे संसारखौ नुगौमोन नामा बा नोंथाङा नुगौमोन नामा नोंथांनि बिमानावबो दं आंनि बिमानाव जा दङ बे नोंथांनि बिमानावबो दङ बिटिआर जों गोजोन गोरोबथा फैदोंब्ला बिटिआरआ जोंहा पावार दंब्ला बिटिआरनि पावार एन्ड फांसनखौ देखाय सोरबा आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मानि आफाथालायाव थानानै जोङो सोलिनांगौनि जेबो गोनांथि गैया আপোনালোকে সকলোকে মুকলি আকাশত এৰি দিব লাগে যেহেতু আলফা শান্তি চুক্তি হল তেওঁলোকৰ কোনো কেডাৰ এতিয়া জেলত নাই কাৰণ চুক্তিত সকলে আবদ্ধ হৈছে অস্ত্ৰ তেওঁলোকে অলৰেডি জমা দিলে लाइ मैगंफ्रा नै आंना बरिया जाबोदों माथो ओरैबो थ' गिबियावनो बयखौबो खुलुमबाय आंनि दिनैनि बे जाय भिडिअखौ लानानै आङो खोथा बुंनो सानदों नोंथांमोनाथ' सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र' नुनानै निश्चय बुजिखादों आं दिनै मानि थाखाय बा बबे बिथिंनि गेजेरजों भिडिअ लानानै फैलायखो नोंथांमोना निश्चय मिथिखाबाय बा बुजिखाबाय आरो नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय जानांगौ बा नुवाखैबो जानो हानांगौ जाय हक जिखुनु आङो दिनैनि बे भिडिअनि गेजेराव माबाफोर बुंलांनायाव फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिमनि गेजेराव माबाफोर गेना गोरोन्थि जायोबा निश्चय नोंथांमोनहा अननानै आंखौ निमाहा होगोन आं बेखौनो गिबियावनो निमाहा बिग्रोखानाय थाबाय दा नैबे भिडिअ इन्ट्र'खौ होनायनि सिगां आङो जिथुनाखि फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों दिनै जिथुनाखि बे भिडिअआ जोबोर इम्पर्टेन्ट दै जोंहा दिपेन बर' मानगोनां एबसुनि आफादगिरि अर्थात जोंनि बर'नि सिंस्रि आफादनि आफादगिरिया ओरैबायदि मोजां माखासे खोथा बुंदों जोंहा माखासे सुक्तिखारि रन्जन दैमारि सारमोनखौ बा एनडिएफबि लानानै बेजों लोगोसे जोंहा गोबांथार नागा कार्बि डिमासा सावताल आदिबासिफोरनिबो गोबां माखासे खोथा बुंदों आरोखि थारमाने बिथांमोननि मोनफ्रोमबो आफादा दिनै सुक्ति जानायनि उनाव बिथांमोननि आलफायानो जा कार्बियानो जा सावताल आदिबासियानो जा डिमाहासा बेफोरनि जिथुनाखि उग्रपन्थिफोर बै बिथांमोना हाथियार गथायखांनायनि उनाव बा सुक्ति खालामखांनायनि उनाव जिथु जेलनिफ्राय उदां जादोंब्ला अब्ला जोंनि बर'फोरनि एनडिएफबिनि लिडारफ्रा बा रन्जन दैमारि सारमोना आरो रन्जन दैमारिजों लोगोसे गोबांथार बिथांमोना केस जानानै थानाय बा एनआइए केसाव पेन्डिं जानानै थाबाय थानाय बै बिथांमोनहा मानो उदां जाया नै बे बाथ्राखौ गोगोमैनो जोंहा दिपेन बर'आ आसाम सरकार आरो भारत सरकारनिसिम आपिल खालामदों माने अननायनि गेजेरजों जाहाथे बिथांमोनखौबो हगारनांगौ आरो बिथांमोननि केसखौ थाबैनो जेसे हायो एसे उदां खालामनांगौ होननानै दा बे बिथिंनि गेजेराव आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों मैया जिथुनाखि आङो मोनसे भिडिअ लाबोदोंमोन जोंहा इएम रन्जित बसुमतारी सारनि हिन्दीनि बाथ्रा बुंनायाव दा बे बाथ्राखौ आंसो मिनिफ्लांदों थिगानो आं मा खेत्रआव जे मा साननानै मिनिखो बे गोरोन्थिया आंनि निस्सय आंबो मानिदों नोंगौ जोंहा सासे गिदिर मानसिखौ मिनिथाव नङा बिथाङा जोंनि सासे बर'निनो सासे बिर जोहोलाव होनना बुंजायो नङा होमबा बा बर' हारिनि सासे मोजां खामानि मावग्रा नाथाय मोजां खामानि मावदोंना मावाखै जों बेखौ बुंजोबनो हाया रायजो राजायासो मिथिगौ सोर गाज्रि खामानि मावदों सोर मोजां मावदों बेखौ रायजो राजाया अलरेडि मिथिगौ दिनै बे मैयानि आंनि भिडिअ होनायनि गेजेराव आं हारसिंसो बिथांखौ मिनिबाय थिगानो नाथाय नोंथांमोना गोबाङानो आंखौ मिनि हरफिनदों आरो गाज्रि सोंखारि हरदों थ' बे गाज्रि सोंखारि हरनायाव नोंथांमोना माखासे गोबां कमेन्ट हरदों सानैसो मानसिफ्रा आरोना फ्राय गासिबो नङा दे खिन्थु मैयानि दिनाव गोबांथार माने इउपिपिएलनि बा फेरेंगानि जानानै गोबां मानसियानो कमेन्ट खालामदों आरोखि थारमाने बिथांमोनखौ बुंनो थाङोब्ला थोंजोङै पलिटिकेलाव आखायग्रा आरो आंखौ बुंहरदों हाग्रामानि खि जाग्रा हाग्रामानि मानसि आरो आं हाग्रामाखौबो अलरेडि बुंबाय थायो जोंनि बर' लिडारफ्रा बेफोरबायदि जाबाय थायोब्ला बोरै जानांगौ जाखो होननानै आं अलरेडि बुंखादों हाग्रामानि बुंनायखौबो नोंगौ हाग्रामायाबो हिन्दी बुंनो रोङा एसामिस बुंनो रोङा है जाम्बानि खि होनग्रासो एसामिसाव नङा होमबा है मेरेखौ हिमालयम रे होनग्रासो दा नङा होमबा थिग बिदिनो आरोखि दा जोङो लिडार होनना बुङोब्ला दिनैनि दिनाव हाग्रामायाथ' लिडाराव गैथ'वा हाग्रामाखौबो बुंनांगोन मानो बुङा खामानि मावाब्लानो जों साफ्रोमबो सरकाराव फैया मानो जायखि लिडार जाया मानो जों बुंनो गोनां जागोन जोङो सोरजोंबा सासेजोंल' सिथाबा थाबाय थाबा जाया नोंथांमोना निश्चय नुगोन सानसे समाव हाग्रामाया बायसान्सआव देरहाया नङा देरहानांगौब्ला हाग्रामाखौबो आङो खुथार बुंनो हायाब्ला नोंथांमोना नायबायल' था जेरै फेरेंगाखौ बा रन्जित बसुमतारी सारखौ मिनिदों इएमखौ बेबायदि मिनिगोन आरो अलरेडि गोदोनिफ्रायनो मिनिजाखानाय हाग्रामा महिलारि सारा दिनै नोंथांमोना सानैसो मानसिया ओरैबायदि गाज्रि कमेन्ट खालामदों जे आंनि बिमानि सोलेरखौ लानानै बा आंनि बिमानि अंगखौ लानानै कमेन्ट खालामदों स' आं जेबो सानाखैमोन नाथाय मोनसे आंनाव दा बावैसो ओरैबायदि सानफ्लांनाय फैदों जे आंनि बिमानाव जि अंग दङ आंनि बिमानि सोलेराव जि बुस्थुआ दङ बे बुस्थुआ गैयाब्लानो दिनै आङो बे संसारखौ नुगौमोन नामा बा नोंथाङा नुगौमोन नामा नोंथांनि बिमानावबो दं आंनि बिमानाव जा दङ बे नोंथांनि बिमानावबो दङ आरो आंनि बिफानाव जा दङ बे
नोंथांनि बिफानावबो दङ आरो नोंनावबो दङ नोंनि बाय बाहागि जाथि खुरमा बयनावबो दङ स' बेखौ लानानै जोंहा एथ'ग्राब माने नेवसिलायनो नाङा मिथिबाय सोंखारलायनो नाङा नोंहा गोबां खोथा दङ मोजां राव दङ बा गाज्रि रावजों रायहर आंखौ सैमा हारामि मुर्ख बुरबक बेफोरबायदि रावजों रायहर नो टेनसन नाथाय बिमाखौ लानानै मानो बाथ्रा बुङो मा बिमानि बै सोलेरखौ नों सैयाब्ला दिनैनि दिनाव बर' सुबुंफ्रा बा बर' सुबुं आइजोफोरखौ लाइमोनफोरखौ गुबुन हारिया बै नों बुंनाय बुस्थुनि थाखायनो माबायदि नोजोर होगासिनो दङ माबायदि जेरावखि जाया माने बे बुस्थुनि थाखायनो रेप खालाम दोनगासिनो दङ माइनर हिन्जावसाफोरखौ बेखौ मिथिदों नोङो दा बेखौ मिथिदों दिनै बे नोंनि राव बुंनायाव आं बे बाथ्राखौ बुंनो बायद'था जानानै फैदों नोंथां मिथिबाय दिनै बुंनो थांब्ला बे बुस्थुनि थाखायनो संसार नाङै जोंनि बर'आनो जा गुबुन हारियानो जा फाग्ला फाग्लि जागासिनो दङ मिथिबायना स' लोगोफोर आं बे बाथ्राखौ बारा गोबाव बुंलिया दानिया सिगांनि भिडिअ इन्ट्र'नि सायाव फैनोसै आङो दिपेन बर' सारनि बाथ्राखौ लानानै नङा होमबा बेथ' बे थांखाबाय जोंहा EMGM जानानै MP MLA जानानैबो जिथु गुबुन हारिनि भाषाखौ रोङाब्ला बास नोंखौ आरो किसुमाना बुंहरनो दै ओंखारबावबायसो नै खोथाफ्रा माने जोङो बर'सो जोंनो गुबुन हारिनि भाषाखौ नाङा आच्छा नोंथाङा न'आव थानानै न'खराव रायलायग्रा रावखौ दिल्लीयाव थांनानै मुम्बाइआव थांनानै गुजरातआव थांनानै आंनो दै बथलसे नांगौ आंनो दै बथलसे हरलाय होनोबा मोनगोन नामा आं ओंखाम उखैदों ओंखाम हरलाय ओंखामनि दामा बेसेबांबा बुजिगोन नामा जों भारतीय हिसाबै भारतीय नागरिक हिसाबै जोंनो हिन्दु हिसाबै जोङो हिन्दुस्तानाव थाबाय जेब्ला जोङो हिन्दी भाषाखौ एसेबाबो रोंनांगोन रोंदों आं बेखौ एथ'ग्राब माने गुबुनफोरखौबा बेबायदि मिनिनांगौनि गोनांथि गैयामोन नाथाय जोङो सासे EM जालायनानै हिन्दी रावखौ बुंनो रोङियाव एसे मिनिदों आरोखि बेखौ आं गोरबोनिफ्राय सरि बिखायो हा आसा खालामदों बिथाङाबो जाहाथे इयुनाव लासै लासै रोंलाङो सोरजोंबा बुंजाब्लासो सोरजोंबा मिनिजाब्लासो मानसिया रोंलाङोनो मिथिबाय रावबो जोनोमनिफ्राय रोंनानै फैखाया बेखौ अलरेडि मिथिगौ आंबो आरो नोंथांमोनाबो मिथिगौ दा जोंहा दिपेन बर' सारा गोबांथार माखासे खोथा बुंदों नै बेफोरबायदि जानांगौ जोंनि बर' रायजो राजाफोर एसामिसावनो जा जियावनो जा जोंहा दिपेन बर' सारा एसामिसनि स्पस्ट' क्लियार भाबै बुंदों आरोखि आरो नोंथांमोना बुंहरदों एसामिस बुंनायानो नोंनाबो मोजां जाया नोंगौ जोंलाय बोरैथो रोंनो जोंथ' अलरेडि बुंखानाय जोङो न'खरनि मासे इसिं खनायाव थाखोमाग्रा जों एम्बु सिथ्र मिथिबाय नाथाय जोंनि बर' हारिनि थाखाय नोंथांमोनहा बिटिआर नन बिटिआरनि गोबां खोथा ओंखारबोयो बुङोब्ला नोंथांमोनहा बिटिआराव थानो मोन्दों रंजा जों थानो मोनाखै बिटिआराव जों नङा बिटिआरनि जोंखौ गारनानै कुन काहा गुफुर हलंगिफ्रा बिटिआराव हाबनानै दङ नाथाय जोंनि सनितपुरा बहा जोंनि सनितपुरा बबेयाव दङ जायफोर मानसिफ्रा बिटिआराव थानानै आलो गोजोन मिनि खुसि दंना बिटिआरखौ मोननायनि दारै 1 बिटिसिनिफ्राय सोलायबोआखै बेखौलाय गोसोआव लाखा हाग्रामानि आमोलाव जि जालांबाय हाग्रामानि समाव बुथारलायनाय दानथारलायनाय सिथारलायनाय जालांबाय नोंथांमोना बुङोमोन बिटिसि मानि मा बुथारलायनाय सिथारलायनाय देथारलायनाय होनना बुङो नोंगौ जानानै थांबाय जोब्बाय गोदोनि दिनावथ' बे बुथारलायनाय सिथारलायनाय दानथारलायनायखौ दानथेनानै बा गारनानै बिटिआर लाना फैदोंना बिटिआरनि फुल मिनियालाय माथो जालायखो थिखौ बर' दानस्लायदोलायब्रा बर' दानस्लायदोलाय बाथ्राया जेथिंबो थिगानो नाथाय जों नों आंहासो अनलायनानै सोलिनो रोङाखै जोंनि गिदिर गोलाव MLA MPफ्रा मिनिस्टारफ्रा नायसननो रोङाखै गावनि हारिखौनो गावनि जाथिखौनो मुगैगासिनो दङ नासयगासिनो दङ नाख्लायगासिनो दङ गुबुन हारिनि आथिं सिङाव थानानै सोलिगासिनो दङ दिनै बिटिआरा थारैनो जुदि सैथोमोनब्ला प्रमद बर'आ बिटिआरखौ माने हारसिङै गोसोबायदि पावारजों सालायनो हायाखै दिनैनि दिनाव पुलिसफोरनो डिसि पारमिसनखौ अलरेडि हरफिनजोब्बाय बेफोर मा जाखो बेफोर मा जाखो सोरबा बायदि पुलिसा नङै दायखौनो नंगौ होननानै फान्दायनानै हरनो नागिरो दिनैसिमबो एस ग्रुपनि बिथांमोनहा जिथुनाखि 2020 मायथाइयाव सालेन्डार जाफैनाय बा सिक्स फायार जाफैनाय आखाइ थिखोफैनाय नैबे बिथांमोनहा दासिमबो किसुमाना पुलिस थानायाव एन्ट्रि जाबाय थानांगौ बा नाम सोसनबाय थानांगौ नुजाहैबाय थानांगौ बेफोरो मानो गैयाब्लानो नुजाहैयाबानो बहाबा खारबाय होननानै रिपर्ट लिरना हरनो नागिरो फंनैसो बाथ्रा बुंहरबाय मैयानि दिनाव आंनि लोगोआ सासे थानानिफ्राय फन हरदों जे बे जे बुंहराखै जे हेलौ आं उमुखा थानानिफ्राय बुंदों नोंनि मुङा मा मुं बिदि सोङाखै नाथाय बे नों सोर बेथ' डाइरेक्ट बर'नि रायलायहरबाय नों सोर ओमफ्राय नोंलाय सोर मा नाम नोंना जाहरबाय बे पुलिसा मा नाम हाब आंनि नामखौ मिथियाबालाय मानो फन खालामबाय ओइ मा उल्थां फाल्थां बुंबाय थादोंलाय आं थानानिफ्राय बुंदों नै अब्लासो आं थानानिफ्राय बुंदों मा उल्थां फाल्थां बुंखो बियो नामखौ मिथियाबा मानो फन खालामदों बे माबा मोनसे गोरोन्थि जाबाय नामा बिनि उनाव मा बुंखो बाराब्ला उल्थां फाल्थां बुंबाय थानाङा रिपर्ट लिरना हरगोननो बेनो जाबाय बिटिआरआ
पुलिसनावसो सासे उसि बेबो मुस्लिम बावसो साला बेनोसो माने फुल पावारखौ होनानै दोनबावदों क'क्राझाराव बाबरे बिसमुरि थानानिफ्राय हरदोंनो बिथाङा बिसमुरि थानानिफ्राय दा जाय हक नै बेफोरबायदि सोलिनानै दङ जिथु थारैनो बिटिआर जों गोजोन गोरोबथा फैदोंब्ला बिटिआरआ जोंहा पावार दंब्ला बिटिआरनि पावार एन्ड फांसनखौ देखाय सोरबा आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मानि आफाथालायाव थानानै जोङो सोलिनांगौनि जेबो गोनांथि गैया मिथिबायना दिनैनि दिनाव जोङो नुनो मोनगासिनो दङ मिथिबोगासिनो दङ बुजिबोगासिनो दङ जोंनि बिटिआरआ बा बिटिआरनि सिएमआ आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मानि बिथोन मथेसो सोलिगासिनो दङ मिथिबाय दा नोंस्रा बांद्राय बुंबाबो दुखु मोनगोन जायफोर पलिटिकेलाव खिथु खारथिंग्रा खारफाग्रा बिथांमोनहा आरोखि बेवहाय बबेबा इउपिपिएल बिपिएफजों खुनु खोथा गैया नोंथांमोना इउपिपिएलखौ बुंबा बिपिएफना रंजाखायो बिपिएफखौ बुंबा इउपिपिएलना रंजाखायो ओरैखौ बुंबा ओरैना दुखु मोनो ओरैखौ बुंबा ओरैना दुखु मोनो मिथिबाय बेखायनो फारनैथिंबो बुङो आं सिगाङावमोन आङो वान साइड जानानै बुंनाय बायदि जाबाय थादोंमोन खिन्थु दा आङो एसे बुजिबोबाय बा मिथिबाय बेखायनो आं गेजेराव थानानैनो बाथ्राखौ बुङो जायखि फैया बर'नि गेजेराव लिडार पलिटिकेलनि बिथांमोना राजा जाखायो माब्लाबाबो हारि समाजनि थाखाय मोजां खामानि मावनो सानखाया फेरलेबसे खामानि मावबाय 5-10 लाखनि 1 करोड़नि खामानि मावना होबाय 5 करोड़नि खामानि मावबाय 100 कौटिनि खामानि मावना होबाय नै बेफोरबायदि गोबां गिदिर नाम होखायो जोंनि बर'फ्रा दा नोंथांमोना सोर मा सानदों नैबे फुल भिडिअखौ बा सिगाङाव होनाय इन्ट्र'खौ जोबजासिम नायनानै लादो बिनि उनाव नोंथांमोना मा सानदों कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो रन्जन दैमारी आरो सौगराखी जिखिनि प्राक्तन एनडिएफबि सदस्य চুক্তিৰ পিছত শান্তি চুক্তি যেহেতু সম্পাদিত হল ইয়াৰ পিছত তেওঁলোকক যেহেতু চুক্তিৰ আগতে কনভিক্ট কৰা হৈছিল বা যাৱজীৱন কাৰাদণ্ড হিচাপে এটা ৰায়দান দিয়া হৈছিল সেই ৰায়দানটো সুপ্ৰিম কোৰ্টত পুনৰ আৰ্জি বা আমি বেলৰ কাৰণে আমি আবেদন জনাইছিলো একেলগে আমি সকলোৱে মিলি ঘৰৰ পৰিয়াল প্ৰাক্তন এনডিএফবি ABSU চুক্তি স্বাক্ষৰকাৰী দল সংগঠন যোৱা 18 তাৰিখে মহামান্য উচ্চতম ন্যায়ালয়ে এই যে বেলৰ যে আবেদন আছিল সেইটো কনসিডাৰ কৰা নাই তেওঁলোকে সেইটো পিছুৱাই দিছে পুনৰ আকৌ 2025ত ইয়াৰ কাৰণে শুনানি গ্ৰহণ কৰিম বুলি তেওঁলোকে কৈছে তো ইয়াৰ কাৰণে আমি আমাৰ দাবী আমাৰ আহ্বান আমি সদায় সেই কথাকে বাৰম্বাৰ কৰিছো যে শান্তি চুক্তি পিছত চুক্তিত যিসকলে স্বাক্ষৰ কৰিছিল স্বাক্ষৰকাৰী আৰু চুক্তিৰ সংগ্ৰামী দল সংগঠনৰ নেতৃবৃন্দ কেন্দ্ৰীয় কাৰাগাৰ গুৱাহাটীত যে তেওঁলোকে আবদ্ধ হৈ আছে তেওঁলোকক মুকলি আকাশত এৰিব লাগে আইনী প্ৰক্ৰিয়া জুডিচিয়েল মেটাৰ যি আছে এইটো সময় সাপেক্ষে ইয়াৰ এটা মানে সমাধানৰ সূত্ৰ চৰকাৰে ওলাব লাগে আৰু কেন্দ্ৰীয় চৰকাৰ ৰাজ্য চৰকাৰ গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়াকো আমি কৈছো অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াকো কৈছো যে অতি শীঘ্ৰে এনআইএ কোৰ্ট CBI কোৰ্ট কেন্দ্ৰীয় কাৰাগাৰত থকা ৰঞ্জন দৈমাৰী সহ আন 60-70 গৰাকী যিসকল আছে আপোনালোকে সকলোকে মুকলি আকাশত এৰি দিব লাগে যেহেতু আলফা শান্তি চুক্তি হল তেওঁলোকৰ কোনো কেডাৰ এতিয়া জেলত নাই আদিবাসী আৰু সাঁওতাল চুক্তি হল তেওঁলোকৰ কোনো কেডাৰ জেলত নাই আৰু লগতে ডিমাচা কাৰ্বি চুক্তি হল তেওঁলোকৰ কোনো কেডাৰ জেলত নাই সেই কাৰণে শান্তি যেহেতু চুক্তি হল শান্তি এতিয়া বিৰাজমান আৰু ইয়াৰ কাৰণে মই আহ্বান জনাইছো কেন্দ্ৰীয় আৰু ৰাজ্য চৰকাৰক যে তেওঁলোকক মুকলি আকাশত এৰি দিব লাগে তেওঁলোকে ৰাষ্ট্ৰ আৰু দেশৰ কাৰণে বা ৰাজ্যৰ কাৰণে কোনো তেনেকুৱা বেআইনী কাৰ্যকলাপ তেওঁলোকে আৰু নকৰে কাৰণ চুক্তিত সকলোৱে আবদ্ধ হৈছে অস্ত্ৰ তেওঁলোকে অলৰেডি জমা দিলে এনেকুৱা হিংসাৰ যি এটা পন্থা আছিল সেইটো তেওঁলোকে অলৰেডি এৰিলে তো ইয়াৰ কাৰণে সেইটো চাই পেলাই চৰকাৰে চুক্তিৰ আধাৰত তেওঁলোকক এৰি দিয়াটো চৰকাৰৰ এটা দৃঢ় পদক্ষেপ বুলি মই ক'ব বিচাৰো তেওঁলোকে ল'ব লাগে সেই দৃঢ় পদক্ষেপ ল'ব লাগে